दङ फाग्लासो मोजां मानै दं मानै फाग्लालै नै माबाया देन्जार फाग्ला फाग्ला गोजौ गोजौ न' दङ हाब्रि गोजौआव न' दङ गारिया होगासिनो दङ फैनाया जों उइलियाम नगरनि MDC नि न'आव फैदों आरो MDC अफिसारनि न'आव ओमफ्राय दा ओरैसो बेरायनो लाबोदों गावसिनि बारि ना बागान दङ बेयाव भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना कारेन्टआ हाजोआवबो आयौ फाग्लालै हाजोसिम कारेन्ट दंजोबो बिसिना हाजोजोब जायगाया JJM water pipe जे बैफोर माने न' दङ फाग्लासो Oh my god 100 बिगासे जायगाफोरखौ नायब्रा दाब डेन्जार बेफोर जायगायाव फैबा आयै दा बुंसै सयथि माबायदि नुदोंथाय आयै गोलैनोसैमोन मेंबायलै लोगोफोर हाजोजोब जायगायानो बिसिना गामियानो नै ओरै ओंखारनानै गाखोबावनांगौसैलाय थासुमलि बाबाब हनै थासुमलिखा माबा एम्फौ गाबदों गैया हाजो हाग्रायाव गाबलाबायग्राया फिसा फिसा न'फ्रा मै गाबनो ज' अंग्राबा Oh my god 100 बिगासे जायगाफोरखौ नायब्रा दाब डेन्जार बेफोर जायगायाव फैबा आयै दा बुंसै सयथि माबायदि नुदोंथाय आयै गोलैनोसैमोन मेंबायलै लोगोफोर हाजोजोब जायगायानो बिसिना गामियानो नै ओरै ओंखारनानै गाखोबावनांगौसैलाय थासुमलि बाबाब हनै थासुमलिखा माबा एम्फौ गाबदों गैया हाजो हाग्रायाव गाबलाबायग्राया फिसा फिसा न'फ्रा मै गाबनो ज' अंग्राबा di ha Obo wah simian nih sudah moजां मानै दं मानै डेन्जारलै William Place. Abre William Nogor Bazar Gasua. Sida. Ngomong rambas selah. William Nogor Place. Jog jog di
Sengaja upen don naba na inu de durang ko ba ya muslim hasin tiki don naba. Tamsi. Naba na to kundak ko. Ano mo sakto na din. Lausor pa ba ma? Sa durai di